जों दा दङ गवायाव। हेलो एवरीबॉडी, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनैबो जों बे ओनसोलनि खाथि खालायावनो एसे बेरायना फैनो सानदों। ओमफ्राय बेयावनो आं दिनै बे ब्लगखौबो बानायनो थाखाय आगान सुरबावबाय। दिनै बे एसे बेरायनायाव आंजों थांगोन गामिनि सासे फंबाय। ओमफ्राय दा आं बेखौ पिकआप खालामनोसै ओमफ्राय थांनोसै। जोंहा नै फंबाया बेनो, दा जों सानैजों थांसै। ओमफ्राय गुबुन सानैसो लोगो लादोंमोन, नाथाय बिसोरनिया गारि गैयिनि थाखाय एबा बाइक गैयिनि थाखाय थांनो हानाय नंला जानो हागौ। बेनि थाखायनो जों दा सानैजोंनो थांसै। सलायनांसिगोन गारिखौ। दा प्लेनाव एसे चेन्ज जाबाय माने जों सासे लोगो मोनबाय स्कुटि गोनां। ओमफ्राय दा जोङो बेखौ फैनो होगासिनो। बेजों लोगोसे दाखालि थांफानाय खुंगुर बेखौबो पिकआप खालामनोसै। दा जों बेखौ दसे नेनोसै, साया जायगा नायनानै नेनोसै आरोना दसे। बेखौ उनाव जमायै थांसै। जेसेनो बुरजा एसेनो मोजां, माने हिट जायो। दा जों दङ नोलोबारि माने दिंखियाबारि फिल्डनि खाथियाव, जलागावआव। बे बिफांनि सायावनो दा जोङो दसे नेगासिनो। दा बियो माब्ला फैगोन बेनि नै जोंहा फंबाया बेनो बिरहेम, आरो नै जाबाय खुंगुर सासेया। दा जोङो लोगो मोनलायबाय, दा थांनोसै, जागायनोसै जोंनि जार्निखौ। फंबायानो जाहैबाय बिरहेम ना टाइटेला मामोन? बसुमतारी। बिरहेम बसुमतारी। थौदो होमबालाय। दा दावथलानि हाइवेआव दं। दा जोङो आवगायलांसै आरो जाय फारसे थांनो आगान सुरदों। दा जोङो नै मोनफैबाय फार्माव। अखाबारि फार्म ना गुरुमारा फार्म दङ। नै फंबाया जाहैबाय जोंहा अख्रांगयारि। ओमफ्राय बियो दा सेकेन्ड इयार मोनबाय। ओमफ्राय नै सासेया जाहैबाय बिरहेम बसुमतारी। बियो देग्लाय ओइस होनो लागामोन, खिन्थु मा जाखो होनो मोनासै। एक्सुवेलि बिसोरो सानैया माने जोंनि स्कुलनि आरोना, स्कुलावनो लोगो मोननाय जोंहा उन्दैयाव। दा नोंथांमोननो आं दिन्थिगोन र' मोनसे गवा बायदि नुग्रा जायगा। गवा लाइट। आरो बिदिनो मिथिखागौ आसोला क्लासिक बय। जों दा फार्मनि इन्डास्ट्रि बायदि जायगायाव फैदों, एसे बायला जिल्लायाव। जा मानसिफोर दं। मा जायगा इयो? मा जायगा? नोंहालै बे मा इन्डास्ट्रि बायदि? मा इन्डास्ट्रि? मिथिया, ओरैनो फार्मब्रा बेयो। आं मिथिया। बेफोराव दं बुलायग्रा, माने बर' फिल्मनि बुलायग्राफोर बायदि बे जायगाया। बुलायग्रा नङा, ओइ माबानि लाबाय थायो जायगायाव गुगोल माबाफोरा। नंगौ नामा? ओइजों बिसोरो माबा लादों, बिसोरो मैया नागासालि। बे जायगानिफ्राय थांथ'नोसै, ओमफ्राय बै गवा बादि एसे नारेंखल बिफां थानाय जायगायाव थांसै। गवा लाइट बायदियाव नायना फैनोसै, माने फट' लाहैनोसै। गवा लाइट नुदों। जों दा दङ गवायाव। जों दा दङ गवा बायदि नारेंखल गोनां जायगायाव। अबयसे माबा गैया देखुन, लैथो गैया। माने मोनसे मोननै फिसा पिकआव नुबाथाय माने गवा बायदि नुनो नागिरो आरोना।
ओमफ्राय निजानि लामानि नै फारसेथिं दङ न'फोर बर'नि गामि ओमफ्राय ओइजा दङ दुब्लि बागान आरो ओइजा दं हाजो दा सोलिगासिनो फट' सेसन बैयाव अमाबो फिगासिनो फट' सेसना जोबथ'वाखै लालायगासिनो अख्रां बोरै मोनदो फैनानै मोजां गवालाय दा माबायदि जोबोद मोजां मोजां ना गिटाराव होनदो अख्रां दे बोरै मोनदो बुंदो गिटाराव बिदिनोसै फार्स्ट टाइम दिन फैनानै मोजां नांदो नामा नारखल बारियावनोलाय बरिया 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 दा जाथ'बाय बेयाव सायायाव दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय फट'बो लाबाय जों दा नै सुम्बाङाव फैफिनबाय बेयाव जोङो दाखालि शुटिं खालामदोंमोन ओमफ्राय नोंसोरो फंबायमोना नुयैखायाव बिसोरखौ ओरैनो लाबोबाय बेरायनो थाखाय हाबनो होगोन फोरखौ लाखांबाय दा थांनोसै रुटि जालांसै परथा जालांसै अबेबा हटेलाव